हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेल गासैखौ फिन खेबसेबाव बिसोर फरायनो लाग्रोनाय जाबाय लोगोफोर गिबियावनो दा जोंहा लोगोफोर BTC इलेक्शन BTC काउन्सिलनि दा बे इलेक्शनाहाय माब्ला जानो थांगासिनो दङ आरो समस्थियाहाय बेसेबां समस्ति गोग्लैयो दा बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासिनो नायलांबाय थाबानो जाबाय दा जोंहा बेवहाय दं लोगोफोर 40टा समस्ति गोलैदै लोगोफोर जोंहा BTC काउन्सिल इलेक्शनावहाय दा बेवहाय बबे बबे समस्तिया बेवहाय दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै परबतजरा गुमा रामपुर जमदुवार सराइबिल कुसुगाव दतमा फकिराग्राम बेबायदि दं दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर 40टासिम रौतासिम दं दै लोगोफोर दा बेवहाय दा बेनि अफिसियेल नटिसाहाय 26 तारिखआवहाय ओंखारदों दा ओमफ्राय बिनि नमिनेसन होनाय लास्ट डेटआवहाय दं लोगोफोर 2 तारिख सेप्तेम्बरसिमल' दै लोगोफोर लास्ट डेटआ ओमफ्राय सिकिउरिटि अफ नमिनेसन बे जाहैबाय 4 तारिखसिम थाबाय ओमफ्राय केन्डिडेट्सखौहाय पाब्लिश खालामनाय नमिनेसननि लास्ट डेटआहाय 4 तारिख सेप्तेम्बरसिम दै लोगोफोर दा बेवहाय जोंहा नोंथांमोनहाय जाय सोरबाफोर केन्डिडेटआ उइथड्रल जानोबा आं गेलेला इलेक्शनखौहाय होननानै नोंथांमोना ओंखारनो सानोब्ला दा बेवहायनो 6 तारिखसिमनि गेजेराव ओंखारनो हागोन आरोखि बेनिफ्राय जोंहा कन्टेस्टिं खालामगोन लोगोफोर लिस्ट अफ कन्टेस्टिं केन्डिडेट्सफोरखौहाय 6 तारिख सेप्तेम्बरसिमावहाय ओमफ्राय डेट अफ पलाहाय जाहैबाय जोंहा 22 तारिखनिफ्राय जागोन दै लोगोफोर इलेक्शनाहाय 22 तारिख सेप्तेम्बराव जागोन नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय जुदि माबा मोनसे जाहोनाव जुदि सोरबा केन्डिडेटआहाय रिजाइन होयोबा दा बेवहाय डेट अफ प्रेस पलाहाय जाहैबाय 24 तारिखआव गोलैगोन 22 तारिखआव जायाब्ला 24 तारिखआव जाहैगोन आरोखि दा ओमफ्राय भट साननायाहाय जाहैबाय भट काउन्टिं साननायाहाय 26 तारिख सेप्तेम्बरावनो सानगोन जाहैबाय ओमफ्राय बे रिजाल्टखौहाय 28 तारिख नङाब्ला 28 तारिखनि सिगाङावनो होगोन जाहैबाय सेप्तेम्बर मासनि दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय दा नोंथांमोना मिन्थिबाय जाखानांगौ आरो लोगोफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो माला जागोन इलेक्शनाहाय आरो माला भटिंखौ सानगोन माला रिजाल्टखौ होगोन बिनि बागै बेवहाय नोंथांमोना बे नटिसखौहाय नायनानै मिन्थिखाबाय लोगोफोर दा एसेनोसै लोगोफोर भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ यू अल